Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Ada mau saya kacau gede banget. लोगोफोर आं दा माने केक लांफैदों आरो ना माने जोंनाथ' हाबा जानाया दिनै थारिखसिम माने बोसोरसे जाबाय नालाय 1 इयार जाबाय दा बिनिखायनो फार्स्ट एनिभार्सारिनि थाखाय ओरैनो फिसा नर्मेल माने केक हाननानै दोननो नागिरदों आरो ना उनावहाय बिदिनो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनबाय थायोब्ला बिदिनो उनफ्राव एसे मोजां खालामनो नाजागोन आरो ना दायो नायनो हागोन नोंथांमोना आङो माने रेडिमेडखौ लाथ'बाय आरो ना केकखौ उनावहाय माने बेनिफ्राय बेटारसिन मोजांसिन खालामनो नाजालांगोन नोंथांमोना माने सापर्ट होबाय थायोब्ला आरो ना केकआ बेहाय गोबां केक दङ आं माने फिसा लादों आरो बारा मानसि लेंहराखै रावखौबो लेंहराखै आरो ना नायनो हागोन नोंथांमोना बेहाय 1 किल'नि दं ओमफ्राय हाफ किल'नि दङ बेनिफ्राय बांसिन नांगौब्ला नोंथांमोना मोनगोन आरो ना केकखौ डेशफुडआव आं दा डेशफुडआव लांफैदों आरो ना माने नैबे थावदिफुनि अपोजिटआव बेहाय माने बिराद गिदिर दुकान आरो ना बियो नायनो हागोन नोंथांमोना माने अनलाइन पेबो जायो दा आं लांनोसै बायदिसिना नैबे माखासे बेलुन बेनिफ्राय रिबनबो लांगोन दादा बेलुन আৰু ৰিবনটো দি দিয়ক ন আৰু মোমবাতি হেৰিটো মোমবাতি দিয়ক আৰু চাকুটো দিয়ক কেক কাটাৰটো বেলুন এইটো তোমাৰ 50 পিছৰ হ'ব এইটো 50 পিছ আছে মানে বেলেগ বেলেগ কালাৰ আছে ন বেনাৰ লাগিব নেকি বেনাৰটো দি যোৱাকালি দেখাইছিল যে আপুনি এইটো আছে তোমাৰ 150 এইটো আছে 220 বেনাৰ এইটো বেলেগ ন এইটো বেলুন এইটো বাৰ্থডেহে আছে তোমাৰ এনিভাৰ্সাৰি লাগে এনিভাৰ্সাৰি লাগে এনিভাৰ্সাৰিটো দিয়ক माने बिलनबो लागायगोन आरो ना नैबेखौ सुबा मोजां नुगोन आरो ना साजायबा बेनि बोसोरनि बियो बेखौ लागायनोसै र' এটা হ্যাপি এনিভার্সারি এইটো কালাৰটো ভাল লাগিছে এইটো থৈ দিয়ে আৰু বেলুন আৰু এই ৱালত যে দীঘলকৈ দেখুৱাইছিল যে রিবন আর না এইটোৱে मोननै कालारनि वालाव होगोन आरो ना बेखौ बिलबो खालामखांबाय बेनिफ्राय दायो माने नर्मेल आरो ना फार्स्ट टाइम नालाय नैबेखौ लाबाय आङो बायदिसिना साजायनो थाखाय आरो नोंथांमोना दा भिडिअ नुगोन बेनिफ्राय नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनबाय थायोब्ला जोंखौ बिदिनो माने अनसायलांबाय थायोब्ला उनावहाय माने बेनिफ्राय मोजांसिन खालामनो नाजागोन आरो ना माने मानसिफोर लेंहरनो नाजागोन लोगोफोरखौ दा फार्स्ट टाइमाव आङो माने इमारजेन्सिसो नालाय ओरैनो माने माबाल' खालामनानै दोननो नागिरदों आरो ना ओरैनो मानिनानैल' दोनगोन ओमफ्राय उनावहाय मोजां खालामगोन आरो ना नोंथांमोननि अननाय मोनबाय थायोबा लोगोफोर दा आङो माने न'आवनो नै हेपि एनिभार्सारिनि थाखाय माने फार्स्ट बिदिनो सेलेब्रेसन खालामनो नागिरदों आरो ना न'आवनो नै बेलुन साजायबाय ओमफ्राय हेपि एनिभार्सारिनि नैबे माबा बेलुनजों नाम लिरनाय बियो ओमफ्राय नै बेलुन साजायबाय जोंहा फ्रिदम दङ हिरामणि दं सुबुं बर' कलितापारानि ओमफ्राय दा जोङो केक हागोन दसे उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नै माने बोसोरसे जाबाय नालाय जोंना हाबा जानाया 1 इयार जाबाय ओमफ्राय बिनि थाखायनो जोङो दिनै माने फिसा ओरैनो केक हानो नागिरदों आरो ना नोंथांमोनखौ लेंहरनाय जायासै लोगोफोर गाज्रि दामोन आंनि लोगोफ्रा सोरबाफोर भिडिअखौ नायदोंबा दा उननि समाव नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थायोब्ला बेफोरबायदिनो नाजागोन आरो आङो मोजांनिफ्राय मोजां खालामनो दा नोंथांमोनखौबो लेंहरनाय जागोन ओरै नाय फ्रिदम मा दलथाया नोंसोरलाय साबधानाव था गासिबो साबधानाव था साबधानाव था दायो जोङो केक हासिगोन दा जोंहा केमेरामेनबो दंफैखायो ओमफ्राय दा स्टेन्डआव होनानै जों साफायनोसै आरो ना केकखौ जोङो लागायग्रोनोसै
खुलुमबाय लोगोफोर माने दिनै आंनि हाबानि डेटमोन आरोना थांनाय बोसोराव 2022 आव जादोंमोन आंनि हाबाया दायो फैयै फैनानै 2023 मोनफैबाय दा दिनैसिम माने थांनाय बोसोरनिफ्राय लानानै दिनैनि समसिम बोसोरसे जाबाय आरोना जोंनि हाबा जानाया हामफेजों आंजों दा बिनिखायनो जोङो दा जोंनि हाबानि थारिखखौ लानानै दिनै उइस खालामनो सानदों आरोना दिनै माने हाबानि डेटमोन नालाय दा बिनिखायनो जोङो फिसा माने केक हानो नागिरदों आरोना फिसा सेलिब्रेसन खालामनो नागिरदों दा नोंथांमोनखौ आं लेंहरनाय जायाखै आरोना आंनि लोगोफोरखौ दा माने ओरैनो आं नर्मेलि खालामनो दोननो सानदों नालाय उननि समफोराव नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायोबा आङो बिदिनो लेंहरनो नाजागोन आरोना मोनसे माबा टारगेट लादों आं उनाव माबा मोनसे खालामगोन आरो आङो इयुनाव माने बेफोरबायदिनो दा माने स्टार्टिंसो नालाय दा बोसोरसे जाबाय नालाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि गेजेरजों जोंना दा बड' कापोलाबो 50,000 साबस्क्राइबार जानो थांगासिनो दङ आरो दैमु बसुमतारियाबो 1 लाख साबस्क्राइबार जानो थांगासिनो दं नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो गोजोननायखौ बयनिसिम जासिहरबाय दा जोङो दसे उनाव केकखौ हानोसै हामफेया सिगां समाव सोरखौ मोजां मोनोमोन मायोमोन बेफोरखौनो आं एसे माबा बुंगोन दर थाबा ओरै केमेरा नायबाय था केन्देल लागायग्रोनोसै दा नै सिखा देगारजों हागोन जों केकखौ र' आनबक्सिं खालामनि आनबक्सिं जानो लुगैयो नामा नोंसोरलाय केकखौलाय गोथाव नांथारना केकआ बारा गिदिर नङा फिसासो नायनो हागोन नोंथांमोना बेखौ ओरै बख'नोसै बख'रलाय दख'नो बख'र ओरै खालामनाय जागोन ना नांलाबायथ' सोर खालामगोन बेखौ बेखौ बोखार दे बेखौ बोखारथ' बेखौ नायदो नोंथांमोना दैमु एन्ड बार्सरि हेपि एनिभार्सारि माने 1 इयार जाबाय आरोना जोंना हाबा जानाया दा ओंखायनो नै केन्देल लागायनोसै दायो खलम बायदिलायबावसो केन्देलाबो आं गियोलै बेखौ नै सोरनो ओरै मुङाव ओरै सोनांगौ नै ओरै हौ सिथाबबाय करिसे है गोथौ थुथारब्रा होमबासो थागोनलाय गोथौआनो खामानि बिलाइ नुवाखै हेपि एनिभार्सारि टु इउ होनदे रोंना रोङा लाय बेयो बिसिनांगौसो रोङो दा ओरै साफना होबानो जायो मिथिबाय बेगोन ओरै साफना हो ओरैजाय इथिं जायाबा ओरै साफ्ले जिखुनु जाया साफ्लेबानो बेरखागोन बे हारसिंनो गोजौथिं थांगोन मिथिबाय नैबेयाव हमनानै ओइथिं ओरै खालामहर ओरैजाय गोजौथिं ओरैजाय खाथियाव थाब्रा नोङो दायो नङाब्रा र' बेखौ खोमोरखांबासो जि गोबाव जाबाय आं बिदिखौ बाहायफेरिया गोदाथार बिनि आवाजखौथ' खोनाहोखायाबा खोनाखाया दा बेखौ सुफुंबाथाय खाथियाव ओरै लानानै ओरै बोखिनांगोन गरम मोनखानांखा दे फटक साबायग्रोलाय देलाय केकखौ लानानै नङाब्ला हाबा माबाजोबगोन केकखौ लानानै ब्रा जोंखौ दे हेपि एनिभार्सारि टु इउ हेपि एनिभार्सारि टु इउ हेपि एनिभार्सारि टु इउ हेपि एनिभार्सारि टु इउ हेपि एनिभार्सारि टु इउ
Happy anniversary to you. Happy anniversary. They come in. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Đi hadi hadi. Gaudo deh, gue tuh cing. Setiap kan? Sikat sama dah iya dia belas bersih. जाथारानो Kau nomor enggak? Limu dah kayak sama. Mari kau nomor enggak? Gila ya sih. Ya, ista. Gila kayak. Happy anniversary to you. Ada mau sih kacau gede banget. Kan ya. Ayo subuhin terus. Ini kota sih ya. Bawa dong plastik plastik mencobakan. Gila, bisa sekap gas di sini. Plastik mana lama sih gua. Ini plastik bukan langsung sesuai. No, film no. No. Senang udah ini. Kita baju ini. Sabar. Deh, ini slow banget. Sabar dia mana? Wah, happy birthday nih, nama nih, kega? Kau lewat dari las birthday lah. Wah, sunga, kek, haramunia bu, lagau, hiramunia bu, deh, sade, metia, biskut ya, jajab, Ikut ya. ja, Mister gila. tunggu, Gila saya dah ngomong. lenghor. Kalau mungkin